खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 फेब्रुवारि बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खराव असान्थि जागोन। मोजां खामानियाव हरखाब दावराव दावसि जानो हागौ। गोसोआ उसुखुथु जागोन। वृष राशि। संसारनि जेंनाखौ लानानै दुखुआव गोलैगोन। बिसि फिसायनि गेजेराव साननायफ्रा गोरोबलायनाय नङा। मिथुन राशि। थांखि जाफुंसारनायखौ लानानै न'खराव सुखु रंजानाया साग्लोबगोन। समखौ गोजोनै हगारनो हागोन। कर्कट राशि। हरखाब धोन मोनगोन। आंखालनि समाव धोन फैनायखौ लानानै हाजासे रंजागोन। लटारि लायोब्ला जाफुंसारनो हागौ। सिंह राशि। न'खराव नांलायनाय जागोन। दावराव दावसिजों न'खरनि जेंनाया बांसिनगोन। संसारनि जेंनानिफ्राय बारग'नाय नङा। कन्या राशि। जेरावबो थांखि जाफुंसारनाय नङा। खस्थ'यै समखौ बारहोनांगोन। फेलें मिजिंखौ लानानै उन दाहा खालामगोन। तुला राशि। सुथुरनि नोजोरनिफ्राय उदां जागोन। सुथुरा नोंथांनि थांखिखौ खहा खालामनो हानाय नङा। वृश्चिक राशि। रांखावरिनि फारसे आंखाल नुजाथिगोन। गुबुननाव रां दाहार जागोन। गावखौनो हावरिया बायदि साननानै दुखु जागोन। धनु राशि। फालांगिनि फारसे मोजां सम। जायखिजाया फालांगियावनो मुलाम्फा जागोन। न'खराव रां आरजिनो हागोन। मकर राशि। गुबुननि बांसावनायाव बदनाम जागोन। सुबुंफोरनि नोजोराव गोसोआ लाजिनाय मोनगोन। सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। कुम्भ राशि। समाजाव नोंथांनि मुङा गोसारगोन। मोजां खामानि मावनानै बाख्नाय जागोन। गोसोआ थुलुंगागोन। मीन राशि। समाजाव मान सन्मान मोनगोन। मोजां खामानिनि फारसे बांसिन गोसो होगोन। सोलोंथायाव मोजांसिन सम। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।